गिबियावनो आंनिफ्राय गोसो गोथारै बरायनाय बावहरबाय गासिबनिसिमबो। आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। आं दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ लाना फैदों। बे भिडिअखौ आं बानायगोन ना बानायासै, बानायनाय जाबाय। बे भिडिअआव आङो मोनसे इनफरमेसनसो होनो सानदों आङो। बे भिडिअआव ट्रेननि सोमोन्दैसो होगोन आङो। ट्रेन दायो आं हायद्राबाद तेलेंगाना स्टेटआव दङ। बे हायद्राबाद तेलेंगाना स्टेटनो जोङो दायो बाइकजों थांगासिनो। बेनिफ्राय स्टेसनाव थांगासिनो दं आरो जायफ्रा दायो न'आव थांनो ट्रेन सोंनो मानो सानो बेखौ मोजाङै नायनानै मिथिना लाबानो जाबाय आरो। थ' बिदिब्ला जों थांगासिनो दं बाइकजों माला स्टेसन मोनहैयो। थांगासिनो दङ जोङो दायो बिदिनो बाइकजों। लामायाबो एसे गोजानानो। लकडाउन सम नालाय दायो लकडाउन समखाय माने गारिफ्रा एसे खम जादों आरो ना। नङाबा बेफोर लामायाव माने एरायनो जायगा मोनलाया जायो। ओरैबायदि भिर जानो नागिरो आरो एसे लामाफ्रावनो ट्राफिक जाम जालाबायो आरो बिरादनो। दायो बारा गारिफोरबो गैया मालाय खथारजों सोरबा जि गोसा सिबख'थारदों बाइकखौ। थ' बिदिब्ला नायलांबाय था जोङो थांगासिनो दं। खोमसियाव गोमायो आन्दोआव सोर नुयो सोर मा मावो आन्दायबाय मोनथिला मा खालामबावगोन नाथाय नों जिउ। दायो जोङो शंकरपालि स्टेसनावनो थांगासिनो दं आरो ना। मोनहां जाबायानो, मोनसिगोनानो होनजायो आरो। बिदिब्ला जों स्टेसन मोनहैबाय। नै आङो स्टेसनाव बिदिनो बेरायदों। ओमफ्राय स्टेसनाव सोंदों आरो ना आङो। सोंनायाव माने ट्रेन दंना गैया जोंनि बे शंकरपालि स्टेसन आरो ना। हायद्राबाद तेलेंगाना स्टेटनि शंकरपालि स्टेसनाव माने सोंदोंमोन आङो। ओमफ्राय सोंनानै बे साइथिं गुदियाव बेरायदों। जास्ट गंसेल' नुदों आङो। बे मुम्बाइनिफ्राय हायद्राबादाव ट्रेन गंसे फैदोंमोन आरोना। सोंनायाव माने ट्रेन गैया। ओमफ्राय जेबोखौनो माने खिथानो रोङा बिसोरो। 139 हेल्पलाइनाव कल खालाम होननासो सोंहर होनना बुङो। ओमफ्राय 139 हेल्पलाइनाव कल खालामनानै सोंहरबा माने जोंनिफ्राय स्पेसियेल ट्रेनखौल' खिथायो आरो ना। ओरै दिल्लीनिफ्राय डिब्रुगड़ थांग्रा बे स्पेसियेल ट्रेनखौल' माने खिथानो हायो आरो ना बेयाव। बेनो शंकरपालि बे उल्था जादों आरो बे उल्था माने नुबाय आरो नोंसोरो। शंकरपालि स्टेसनमोन बियो। जों शंकरपालि स्टेसनाव सोंहैदोंमोन। ओमफ्राय दायो माने जाय सुबुंफोरा माने ट्रेननि सोमोन्दै सोंहैनो माने सानो माने ट्रेननि स्टेसनाव माने थांखाना आरो ना। ओरैनो बेखाराव थांनायसो जायो नोङो। आरो माखासे बिदिनो पुलिस बायदिसिना चेकिं जायो। ओंखायनो माने गिनांगौसो आरो ना। ओंखायनो माने थांनाङानो आरो ना। थाङैयानो साबसिन। दायो माने ट्रेननि जेबो माने सिमांखौ नुखानाङा गैखाया आरो ना। जों सोंना फैखांबाय। ओंखायनो माने जास्ट आङो खिथाबाय आरो नोंसोरनो ना। आङो बिदिनो जों सोंनानै फैखांबायानो आरो ना। आंबो सोंबाय। बे सासे लोगो दंमोन बेबो सोंनानै जों सानैबो ज'नो बेयो माने टिकेट केन्सेल खालामदोंमोन सिगांनि टिकेटफोरखौ। बे समावनो माने सोंनायाव माने गैया आरो ना। दायो सोंनानै दायो जों माने फैफिनलायबाय आरो बे आरो। ओंखायनो जाय सुबुंफोरा दायो माने थांनो सानदों बिदिनो स्टेसनफ्राव ट्रेन दंमारना गैमारा होननानै सोंहैनो सानदों सोंहैनाङा आरो ना। सोंहैनो हाबाबो जागोन। ओरैनो बेकारावसो माने सोंहैनाय जागोन आरो। जोंनि हायद्राबादनिफ्राय माने डाइरेक्ट थांग्रा न'आव थांग्रा ट्रेनानो गैखाया। जोंनि आसामसिम थांग्रायानो गैखाया आरो। बेनिफ्राय ओरैनो हायद्राबादनिफ्राय माखासे बबेबा स्टेसनाव माने बिदिनो लाखिलाबायग्रा बिदिनो ओरै कलकाता बायदिसिनायावलाय दं खोमा बिसिम थांग्रा आरो ना। जोंनि हायद्राबादनिफ्राय बेनिफ्राय कलकातानिफ्राय ओरै आसामाव थांग्रा ट्रेनफ्रा दंना गैया बेखौ नायनांगोन आरो ना। थ' बेमोन दिनै भिडिअ। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय। बाय बाय। थेंक्स फर वाचिं। सोर सासेया फोथाय खेबस' सोर सासेया फोथाय खेबस'